खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दाख्लै आं नोंथांमोननो खिथिदोंना बेखौ जोंहानि माइ ओमफ्राय बेखौथ' सिनो हादों मानि बे गोथौ गोथौआ मा जालांखो बेयावथ' माइ दंमोन ना नोंथांमोन दाख्लै आं दिन्थिदोंमोन ओमफ्राय दा बे खोथायानो जाहैबाय दा बिसोरखौ गोरोन्थि हमनो हाया जोङो जोंनि गोरोन्थि बेयो मानो होनब्ला गोदो माने जोंनि आबै आबौमोनखौ बुंजायो गोदाय माने बै आबै आबौनि आबै आबौ नङा होमबा बे गोदो गोदायनि जुगावहाय बेयो हाग्रा बारिसोमोननो बेफोर जागाया दिनै सुबुंनि गामि ओनसोल जाजोब्बाय आरो गासिबो ओमफ्राय दा बेवहाय बिसोरथ' गावसोरनि जायगाखौ बावगारा नालाय फैखाबायानो थागोन नङा होमबा दा गासैबो जों जिब जुनारा उखैनाय थायो नङा होमबा बेवहाय उखैनायनि गेजेरजों जों बिसोरनि जायगाखौ लानाय बायदि जाहैबाय नालाय दा गावसिनि जायगाखौ बिसोर एरायनो हाया बेनिखायनो फैबाय थायो आरो ओमफ्राय दा बेखौ मा होनना बुंगोन बे जोंनिनो गोरोन्थि बिसोरनि नङा दा जाथोंसै जेबो नङा मैदेरा जालांबाय आरो बेखिनिखौ माने ओमफ्राय मैदेर जालांनायखौ मैदेर जालांनाय आगान नै गिदिर गिदिर मैदेर जालांनायखौ गायफिननो मोना होनना बुङो लोखि फैनाय होनना बुङो आरोना बुरैफ्रा बोराय बुरैफ्रा जायखिजाया मिथिया थेवबाबो गायफिनला आरो जिया जाथोंसै जाबाय नालाय जाबायसै आरो नङा होमबा बेखिनिखौ बिथिंबो गेजेर गेजेर बिदिनो जादो बेयावनो थाफैदोंमोन ओमफ्राय जाबा जाथोंसै उखैनाय एरि होननानै जानो होनोसै होदियासै आरो बेखिनिया माने बेयावनो थाफैदोंमोन आरो हराव नाहरनानै थाबाय जोंबो जेबो खालामदो आरो होदिया बेखिनिखौ ओरै जि मोजां जादों ओमफ्राय जालांबाय आगानफ्रानो साफा बेखिनियाथ' इनै गैखाया मा बुंबावनो आरो उफाय गैया जाथोंसै आरो इसोरबोथ' बेस्रा उखैयोना मा जाना थांना थानो नङा होमबा जेबोआनो गैया दा बेफोरखौनो जायाबा जाथोंसै आरो जेबो साननो नांला आरो जोंबो सानला जेबो न'आवबो गायफिननो होआखै जाथोंसै जेबो नंला होनना बेखिनिया दै थाबाय थायोमोन ना कन्टिनिउ दै थानायखाय ओरैबायदि मोजां जादों बेखिनिया साफा जाजोब्बाय आरो बेखौ दा बिसोरनि गोरोन्थि होनना लाब गैया जोंनिनो गोरोन्थि मानो होनबा गोदो गोदायनि समाव बे हाग्रा बंग्रामोननो बेवहाय बिसोर थायो जाहैबाय मालाय गावसिनि जायगायाव दा फैबाय थायो ओमफ्राय जालांबाय आरो उफाय गैया दा दुखुबो मोननानै जेबो लाब गैया मानो होनबा गोरोन्थिया जोंनिनो दा जों खालामाखैबाबो गोदो गोदायथ' खालामनानै थांबाय नङा होमबा बेथ' सुबुंनिनो गोरोन्थि जों गासैनिबो होननानै बुंजायो आरोना बे जानानै थांबाय जेबो नंला मोजां मोनो आरो बेखिनिया ओरैबायदि मोजां जादों गसाया ओरैबायदि बारिदों माइनि गोदान गायजेनदोंमोन ना एबारसो आगोल दंफां दंमोन दंफांखौ फुजोबनानै गारनानै दानफायजोबनानै ओमफ्राय साफा खालामनानै एबारसो गायदोंमोन आरो माइयाबो नोगोद जाखागौमोन नै ओरैबायदि मोजां जादों मास मोनसेयावनो माबायदि बारिदो दायनो दायनोल' होना गायदोंमोन आं दा बेस्राफोरा उखैनायजों जानानै थांबाय माथो बुंबावनो नङा होमबा नोंथांमोन जाथोंसै आरो दा आङो बे मामोन फारला फिथाइबो लाबाय आङो ओमफ्राय दसे बे माइनि हाग्राखौनो फुनानै थांसै आरो जाखांबाय नालाय बोथिसे जाबाय जों साथामल'सो जानाय जायो नालाय गोखाखौ ओमफ्राय दा माइनि हाग्राखौ एसे दसे फुनानै थांसै नै माइ हाग्रा जादोंना दसे फुनानै थांसै नोंथांमोन आं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो लादों माइआ ओरैबायदि जादों दा मा बुंबावनो दुखु मोननांगौनि खोथायानो गैया रखम जाहैबाय दा खस्थ'खौ नायोबा दुखु मोनथावना बेफोरबायदि जाहैबाय दा बे हाग्रा जादों नैबे दंल'सेया बेखौ हाग्राखौ फुनानै थांसै दा नोंथांमोननो आंनि फेस दिन्थियैनि जाहोना बेनो आं माने ब्लाउस गानना फैयाखै आरो ओमफ्राय खामानि मावनो गोलोमजोबनाय दुगैनो होनना फैखादो माबायावहाय बे दैसायाव दंग'
बेनिखायनो आं फेसखौ दिन्थिनाय जायाखै गाज्रिथारमोन। दा नोंथांमोन हाग्रा बुनायखौ दिन्थिनो थाखाय मबाइल हमग्राबो गैया, केमेरामेनबो गैया। बेनिखायनो आं बेखिनियावनो दोनथ'सै। गोजोन्थों। माबाफोर गोरोन्थि जाबायबा गावनि होननानै निमाहा बिनाय जाबाय।